बाक्सा जोंनि बेन्दोंआव थानाय नैबे खामारिसा प्रभामनि बाथौ दालाइसा समाव बाक्सा जोंनि दान्दायनायाव खुंफुंनो लादों। दा बेवहाय जोंनि नैबे खामारिसा आंनोबो एफा बुरजा नांगौ।
Aku लोगोसे दिखांनांगौ उन गाहाय जाया जाथों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो बयखौबो खावलायबाय मानिला बिदि जागोन bयबो समानै बोरो जिफोरा बिनाय लोगो Brahma Guru Vishnu Brahma Asa Guruni Jaya Brahma Guru Vishnu Brahma Asa Guruni Jaya Brahma Guru Vishnu Brahma Asa Guruni Jaya Bhasi Guru Bhagoni Jaya Bhasi Guru Bhagoni Jaya Bhasi Guru Bhagoni Rupamani Bhagor Dharani Rupamani Bhagor Dharani Rupamani Bhagor Dharani Rupamani Bhagor Dharani Jodoh aku tanah lagi. Jodoh berkini berkenarayoni.
गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बिथांखौ दिनैनि बे गिदिरा जोंनि बे मागि पुर्णिमा फोरबोखौ जोङो सानथाम नाङै खुंनो थाखाय जों आखायाव लादों आरो मैया गिबि सान हिसाबै जोंनि हाबाफारि जोबना थांबाय। नैथि साननि गिबि हाबाफारिखौबो जों मावफुंबाय आरो जोंहा गोबांथार हाबाफारि दङ। बे हाबाफारिफोरखौ जोंनि बे फोरबोआ सिङाव थानानै जों मावफुंनांगौ आरो बेखौ खौसेयै जोबोद आब्रुथि गोनाङै मावफुंनो थाखाय आङो धोरोमारि साफ्रोमखौबो आरो आफादनि साफ्रोमखौबो आं खावलायो। जोङो जेरै थाखो थाखो गावनि गोसोनि मनोकामना सिद्धि जानानै फैयो आरज गाबनाय थाबाय। नाथाय बिनि गेजेराव दिनै एसे उननि सिगां जायो आसिया मोनबोयानो मोनबोयानो फैनांगौ आंनि न'खरनि फिसाफ्राबो
मान होनो थाखाय गावबा जायगायाव थानानै दान्दिसे गसङोब्ला बेनिखायनो समायगोन होननानै जय बाबा धोरोमनि जय बाबा धोरोमनि जय बाबा धोरोमनि प्रेसिडेन्टनि रायजो फोरबो खुंनायनि गेवलां मेला जाफुंसारनायनि नुजाफैनाय आलासि बिथांमोननि जिउआ गोलाव जानायनि गेवलां मेला नुजाफैनो हानाय आलासि बिथांमोननि जिउआ गोलाव जानो हानायनि रुमामनि बाथौ धोरोमा धोरोमजोंबो देरहासार जानो हानायनि रुमामनि बाथौ धोरोमा हारिनि धोरोम हिसाबै देरहासार जानो हानायनि रुमामनि बाथौ धोरोमा धोरोमनि गेजेराव अनसित जानो हानायनि जय रुमामनि बाथौ धोरोमनि जय बाथौ धोरोमनि ओम आबासि पादे परिबासावनि ओम आबासि पादे परिबासावनि ब्रह्मानित्य भाषा गुरुनि जय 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 जोंनि दिनैनि गंगा दै मागि फोरबोखौ खुंनायजों लोगोसेनो रुमामनि बाथौ धोरोमनि बाथौ धोरोमनि रंजानायाव नैबे कामाख्या रुमामनि बाथौ धोरोमनि आश्रमाव कामाख्या गेलेग्रा फोथार जोहोलावफोरनि फोथाराव सानफ्रोमबो हाबाफारि लानानै फागुन दाननि 9, 10, 11 फेब्रुवारि दाननि 22, 23, 24 खालाराव जोङो खुंफुंनो हादों। दा बे खुंफुंनाय हाबाफारियाव दिनै जागायदों। बे गिबि सानाव जोङो लांगोना बेरहोनाय नैबे थामथि लांगोना बेरहोनाय हाबाफारि। दा बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोदों जोंनि बे बाक्सा गामिनि मानगोनां आफादगिरि बिथां जितेन्द्र बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायनानै नैबे थामथि लांगोनानि गेटखौ बेखेवनो लाबाय। दा बिथांखौ गिबियावनो जोङो जोंनि बे कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै बिथांखौ खावलायनाय जाबाय। आंनि गोसो गोरबोनि सिबियारि प्रनाम खालामनानै बेनि हाबाफारिखौ आं मावफुंजोबनो आगानसुरनो लाबाय। अननायनि गेजेरजों बे कमादिसा दलेसानि बेन्दोंआव आइ आफा इसोरआ आश्रम लाना थानाय नेरखार महरै आइ आफा इसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरदों। आसा लाखिदों आनान गसाइ अबंलारि आफाबार बाथौ सिबिगिरि नुवाथारिया जेब्लायबो दुलाराय रुमामनि बाथौ धोरोमनि बोसोरे बोसोरे खुंफुंबाय थानाय बे मागो फोरबोखौ सानथामनाङै कामाख्या दलेसायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बे फोरबोआव जेरै खुंफुं लादों जेरै बिफाफोरा सानदों इष्टफोरा सानदों नेरबाफोरा जेरै सानदों बे जाहाथे मोगथाङा जोङो माबानो हायो आरो मोजाङै जाहाथे धोरोमखौहाय खुंफुंनो हायो। सारांखौ बा नोंथांनिफ्राय आफा नुवाथारि जायनि गोहोआव दं बिथांमोननि सेरावबो आंनि खुलुमनाय आर'जफोरखौ जाहाथे जोंनि साननाय हनाय मानसिफोरखौ खोमाना प्रदान खालामनानै जाहाथे आफादा बान्दो आफादा जेरै सानदों मिरु आफादा जेरै सानदों बे खामानिया जाफुंसारदों। जाहाथे खुनु घात प्रतिघात बेहाय जोंनि गेजेराव सृष्टि जाया आइ आफाफोरखौ थान बुथुम खालामनानै गेलेया आं बेखौनो आर'ज गाबबाय आरो दिनै थांथों नांगौना बेखौनो हाबाफारिखौ
आङो बाक्सा जोंनि आफादखौ जानानै बेखौनो सानबाय जाहाथे आइ आफा एसटिफोरा अननायनि गेजेरजों मोनफ्रोमबो हाबाफारियाव जाफुंसार होगोन मिजिं थिनानै आङो आंनि खामानिखौ आगान सुरनायखौ लाबाय गोजोन्थों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो हाबाफारिखौ मावफुंनांगौ जय रुपामणि बाथौ धोरोमनि जय रुपामणि बाथौ धोरोमनि जय आफा शिबनारायण बोराइ बाथौनि जय आफा शिबनारायण बोराइ बाथौनि जय आफा शिबनारायण बोराइ बाथौनि जय रुपामणि बाथौ धोरोमनि जय रुपामणि बाथौ धोरोमनि जय saya kontrol ada ada kami bisa minus stadion sekali luar kota dan dari sambil berhai kami dari dual bus ada negara Inggris 2011 ni Februari dan di Paris Sabus bersama apa perkara kontrol ada dan berhai kemudian berkontrol ada habafaरि दिनै गिबिसिन आरो बे गिबिसिनाव जोङो जोंनि बे लांगोनाफोर थानाय बादाफोर थानाय आरो गोबां जोंनि थाग्रा खुलि जामुंसालि गासैखौबो जोङो बेखौनो लादों दा बेवहाय जोंनि बे जोंनि नैथि लांगोना बे नैथि लांगोना गेटखौ बेफोरनि थाखाय जोङो आलासि महरै बरायना लाबोदों दा बेफोरनि महरै जोंनि बे ओनसोलनि गासैबो समाजाव नांथाबनानै थाग्रा मावथि जाखांफुनाय सासे लाइमोन दा बिथाङानो जाहैबाय जोंनि इउपिपिएलनि कक्राझार ब्लकनि चेयारमेन बुब्लिधर कछारी बिथांखौ जोङो दिनै बे नैथि लांगोना गेटखौ बेखौनो आङो रोखोमनिफ्राय खालामनाय जादों बेनि स्टेजआव जोङो गांसे आर'नाइजों बिथांनो बानायनानै थाखाय आङो बिथांनिसिम साबायखर थाबाय बिथांनि हाबाफारिखौ मावफुंनायनि सिगां गावनि बिबुंथि लाखिनो थाखाय आं बिथांखौ खावलायबाय दा नोंनि नैबे बाथ्राफोरखौ जौगाहोनो हानाय जोंनि गासैबो धोरोम सिबियारिनि बिथांमोन आरो बे बाथ्राफोरखौनो बेफोरनो थानाय जोंनिनो बेटारि बिफां बाजार बसुमतारी आदा आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोङो गासै धोरोमजों लोब्बा थानाय सिबियारि नोंथांमोन बयनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ आं जासिबोदों आरो बे सानफ्रोमनि हाबाफारिजों खुंनो लानाय बे गिबिथि बेफोरनि बाथौ धोरोमनि जे मागो फोरबोना फोरबो फालिथाय लोगोसे बोसोरारि जथुम्माय बेखौ खुंफुंनो लानाय बे आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोन आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनैनि नैबे नैथि लांगोना जे बेखेवनाय हाबाफारि बेखौ आंखौ सन्मान होनानै लिंथुमनाय बे आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिम फिन खनसेबाव आं आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय बे सानफ्रोमनि जिखिनि हाबाफारि बे धोरोमारि गैयैफोरनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथांमोना साननाय बायदि इसोरनि मददजों नोंथांमोननि जिखिनि साननाय बा समाजखौ जेरैबायदि जौगाखांहोनो नागिरदों
बे साननायफोरा नोंथांमोननि बेवहाय मोजाङै मोजां सावरायजाथों गासैबो नोंथांमोन साननाय बायदि जिखिनि आयदाखौ लानानै सावरायनो लादों बेवहाय आफानि गोसोआव नोंथांमोनखौ गासैखौबो बोर सारस्रिथों आरो बे ओनसोलनि बुहुमनि गासैनिबो गोजोननि थाखाय नोंथांमोननि जि लुबैनाय बे जाफुंसारथों आं गोबाव बुंनो लुबैयाखै बेवहाय साफ्रोमबो धोरोमजों लोब्बा थानाय गासैबो नोंथांमोनहानो दंखायो नोंथांमोनानो गासैबो धोरोमनि जिखिनि खोथा बेखौ आंनिफ्राय साबसिनै मिथियो होननानै आं सानो अब्लाबो जाथों सुबुं समाजखौ दैदेननोब्ला जोंनो मोनसे धोरोमनि गोनांथि बेयाव दङ जायखिजाया धोरोमानो थायाथों मानो सुबुं समाजनि जिखिनि सिबिनाय बे नोंथांमोननि धोरोमनि गेजेरजोंबो जालांबाय थाथों हारियाव गोजोननाय लाबोनो हाथों बेखौनो आङो सुंद'यै खावलायनानै फिन नोंथांमोननि गासैबो सिबियारि नोंथांमोननिसिम आरो गुबुन गुबुननिफ्राय फैनाय गासैबो सिबियारिफोरनिसिम आफा गोसोआ अननानै नोंथांमोनखौ मोजाङै मोजां लाबोथों आरो नोंथांमोननि जिखिनि बे फालिथाया मोजां मोजां जाफुंसारनो हाथों बेखिनि खोथाखौनो बुंनानै आं फिन खनसेबाव आंनिफ्राय गोसो गोरबोनि खालामनाय आरो अननायखौ जासिनानै आंनि जिखिनि बुंनाय बेखौ बेजोंनो फोजोबनानै जिखिनि बोथोराव हाबाफारि बेखौ आं मावफुंना होनो होननानै आं गोजोन्थों खालामबाय दिनैसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बिथांनि हाबाफारिखौ होनो थाखाय आङो गुबुनै फोरमायबाय Kamani Bathau Dhoromni Kamani Bathau Dhoromni Kamani Bathau Dhoromni Lokhi Narayan Kshetra Lokhi Ganga Dewi ni Lokhi Kshetra Ganga Dewi ni Sri Puri Bathau ni Jai Jai Jai
जानाय कमेडिसे दालसा आसु बेनि बेन्दोंआव थानाय फोथाराव जोङो बे मागोआव गोथार मागोनि मासनि खुंफुंनो लादों आरो बेयाव दिनैनि बे खुंफुंनो लानायाव जोंनि बे बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि गेजेराव राजखान्थि मानगोनां नेमखान्थि दं आफादनि आफादगिरि आरो लोगोसे बिबानगिरि आरो जोंनि बाक्सा जोंनि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन बयनिबो आंनि सिबिनायखौ मानखौ बावहरनानै जाहाथे जोंनि बे बेफोरबायदि मागो खुंनाया मोजां मोजां खुंफुंलाङो जाहाथे बिसोरनो आइ आफा इसोरा जाहाथे बयनिबो जोंनो मावफुंनो हानाय गोहोखौ होयो बेखौ आर'ज खालामनानै आं जोंनि बे जामुं साननि बाथ्राखौ बेखेवनो लाबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरनानै आरो बेफोरखौ एसेबां जाबाय बिथांनिसिम रोजा साबायखर थाबाय आरो जय रबामनि बाथौ धोरोमनि जय बोराइ बाथौनि जय रबामनि बाथौ धोरोमनि जय बोराइ बाथौनि जय रबामनि बाथौ धोरोमनि जय जय जय
दिनै आंखौ जेब्ला थुलुंगाय आंनिखौ आंखौ जोंनि सुबुंनि थाखाय आङो आगोलनाय जायो आरो बेखौ बेखेवनानै जय रूपमणि बाथौ धोरोमनि जय रूपमणि बाथौ धोरोमनि जय फाथालाय बाथौनि जय फाथालाय बाथौनि जय लक्ष्मीनारायण सत्यनारायणनि जय जय जय
हारिखौ उद्धार खालामनो धोरोमखौ रैखाथि होनो हानाय जेथिंबो जेंना मोनबा सैथोफोरनो जानानै रैखाथि होनो हानायखौ बेखौ मोनथों आरो दैदेनगिरिफ्रा थैथां जोङो बेसेबांबा गोबांनिफ्राय बेयाव खामानि मावनानै जे जेंना मोनबा जेरैबायदि सानदों बेबायदि मावनायनि थाखाय जाय दायित्वहীन व्यक्ति आरो रिसेपसननि गासैबो माने कर्मकर्ताफोरखौ आं दायित्व गोनां मानसिफोरखौ दायित्व लानानै जिखिनि खामानिखौ मावनायखौ नुदों आरो इसोरा आरोबाव गोहो होबावथों आरो जाहाथे मोजाङै मोजां बे फोरबोआ जाहाथे थांथों आं बेखौनो कामना खालामनानै आं गोलावखौ बुंनो लुबैला इष्टगुरु आइ आफा अरायबो जाहाथे आंनि बे बोखांनायनि सिगां आं माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला माबा मोनसे जुदि आंनि गोरबोआव सैथोखौ बिखायाव गोबाना लानानै आङो आसलाव माबा मोनसे जुदि आं गोरोन्थि होनबा आइ आफा इष्टगुरु आरो निराकार गुरु बिमा गुरु आरो साखार गुरुफोरा गुरु आंखौ होनो हागोन आं बेखिनिखौ बुंनानै आंनि हाबाफारिखौ मावनो थाखाय बेखिनियावनो थाखाय जय रूपामणि बाथौ धोरोमनि जय रूपामणि बाथौ धोरोमनि जय रूपामणि बाथौ धोरोमनि जोंनि ब्रैजिब्रैथि मागि पुर्णिमा खुंफुनाय पुर्न जानायनि जय जय लक्ष्मीनारायण सत्यनारायणनि गिबियावनो जोङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो गावनि हाबाफारिखौ मावनायनि थाखाय आङो हामलाय खावलायनाय जाबाय। गुबुन जन आरो दालायफोरनिफ्राय नुजाथिफैनो हानाय साफ्रोम सोद्रोमा नोंथांमोनखौ मन्दिर दर्शन जाखांनाय लोगो लोगो मन्दिरनि सोनाब फारसे फैनानै डाइनिं हलाव हाबफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। नोंथांमोना मन्दिर दर्शन जाखांनाय लोगो लोगो जेरावबो थायालासिनो डाइनिं हलनि सोनाब फारसे फैनानै थोंजोङै डाइनिं हलाव फैनानै ओंखामखौ जाफैनो हागोन आरो साफ्रोम ओंखाम जाखांनाय
Sao kìa? Dạ, ăn bán cái việc. Sao vậy? Đâu? Ăn xin lỗi. Nhiều. गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय नै बिथाङानो सुदेम सना रामसियारि
바통이는 또 그라이브라는 스카즈를 비마스라고 보고 있어요. 나 루파미니와 그래 바통 바우는 모니 바통 바우 바우파들의 네 이렇게 돼. 그래서 가수 있어야 설지네. 어떻게? 렌즈들의 카본가를 렌즈들의 카본가를 마이 제티자 설지네. 렌즈들의 보바 가리 같은 건데 골프만을 마이야는 가수 있어야 설지네. 아마사클라는 영상으로 왜 비마모니 바토미 자이퍼 저런구르도 자이퍼 시비아리도 이탄 문탕으로 있을 것까지 이제 이제니 모니 바토미는 설지나 아주 온매우나 저는 군군 남들 가지들 브로모니 남들 가지들 크리스찬이 남들 가지들 무슬림이 남들 가지들 그탈레냐 다음에 이제로나 나를 아마사가운데 문자문이 그 사탐이 하와파리라는 이지구 대고 사회들의 내 작설자들 이소라 아스바드들 능타문이 산나이혼에 잡은 듯하든 능타문이 그리고 다사 프레카나이 Polika material cluster itu polika itu nengkamu ni pombai binana bab salat jaga itu sebab itu nengkamu na soi moni batu itu kulung dan soi angin botuan kulung kum ribu mani pasang kata material kulung nak hirabu kau ni botuan terikade ratu kata soi material yang pembayar ibarat pasal kumpulan pasal mata bangku dari sol gauni waktu berpatu kumpulan ini sekulur aku tuh hari kumpulan dari sol aku kawan juga mengenal kumpulan dari mana beliau dari kumpulan ini kumpulan itu siapa mereka siapa dari sol nampak ang kawanan jam berkata, abis itu bisa renang, mau keluar dari motor, bawang tu bisa renang mas sampai, ang tidak lebih ang sana di, jadi at least ni di area, lepas sakti al kucing terkait, boleh sakti jangan bersih dong, jangan boleh zoe ni kalau yang kata ang sana di, jadi tahu kan? Kalau semua mudah, kerajaan ada kursi di berhubung sosok itu, karena jangan soalnya kalau kan orang Garudong, Osomnya berhubung soalnya kalau apa, jauh coba kembali jauh untuk berhubung
जायगायाव खौसेथिखौ बयबो लुबैयो जायगायाव गोजोनखौ बयबो लुबैयो दिनै गोजोन आरो सान्थि गोजोन एबा सान्थि थानायखायबो दिनै बेवहाय नोंथांमोना गाजा गोमजायै मिटिं खालामनो हादों गोजोन आरो सान्थि बा खौसेथिया गैयाबा बे हागौमोन नङा हाया बेनो जाहैबाय इसोरनि अननाय भगवाननि अननाय बा जोङो जायखौ फोथायो बिमा मनि बाथौखौ जों बिथांनि आशीर्बाद होननानै बिसोर साननानै ला मिथिबाय इसोरनि आशीर्बादाव बे बिमा मनि बाथौनि आशीर्बादावनो नोंथांमोना दिनै बेवहाय ज' जालायनो हादों सावरायलायनो हादों बे धर्मखौ जों बोरै आवगायहोनो बे धर्मखौ जों बोरै साबसिननिफ्राय हामसिन खालामनो बे इसोरनिनो अननाय बिमा मनि बाथौनिनो अननाय होननानै नोंथांमोना बिसास खालामनो रोङोब्ला साक्सेस जागोन ओरैनो जौगानो हागौ निश्चय आशीर्बाद दंथारो ओंखायनो बे जानो हागोन सानथामनि हाबाफारि जेबोथ' गन्दगल जादों ना बुलायनाय जादोंबा बा जानायखौ बुलायनाय जादों जायाखैना मराय माथो बयनोमाबो बिमा मनि बाथौखौ होना होआ नोंसोरलाय नोंथांनि थाखायनो जों दिनै बिराद सान्थियै बे कनफारेन्सखौ खालामनो हाबाय नोंथांनि थाखायनो जों बिराद सान्थियै बे मिटिंखौ फोजोबनो हाबाय बयनोमाबो होना नोंसोरलाय होथारनांगौलै बेनि आशीर्बादाव बे मिटिङा जानो हादों आरो बोसोरफ्रामबो जिहेतु नोंथांमोना मागो पूर्णिमायाव बे फोरबोखौ फालिबाय थायो बियो फैगौ बोसोरावबो दिनैनि बादियैनो माने गोजोन आरो सान्थियै बे फोरबोखौ फालिनो हायो बेनि थाखायबो आरज गाबनांगौ ना आरज गाबाखै गाबलांबाय था आरज गाबाय आगोलनि समाव खुलुमना फैखाया बाथौआव गोजाननिफ्राय खुलुमो आं मिथिबाय गोजाननिफ्राय खुलुमहरो एकदम ओरैनो खुलुमहरखायो फुङाव खुलुमदोंब्ला आङो फुङाव खुलुमना फैखाबाय आरो बेहाय खुलुमहरबाय नालाय खेबनै जाबाय बाथौखौ खुलुमनाया दै ओरैनो धर्मखौ नामावल' लाना जानाय नङा फालिनो रोंथारनांगोन मिथिबाय धर्मखौ नामावल' लाना जानाय नङा फालिनो रोंनांगोन बेहा माखासे आसार नियम खान्थि दं मालाबा बेदर मोनजायो मालाबा बेदर मोनजाया हयथ' बेबायदि माबा मोनसे दङ हयथ' बेफोरखौ फालिलांगोन अब्लासो दा धर्म लानाय नामा जागोन हयथ' जौफोरखौ मोनलोङाबो जानो हागौ लोंनो नाङा बेफोरखौ नङा होमबा निसा बुस्थु बिदि आरोखि नियम दंखायो बेनांना नियमा खिथाथारबाय ना ब्रह्म नियमा थाथारगौ माबा मोनसे नियम आं नायनोसै मेगाजिनाव दङ खोमा मेगाजिन गोदान दिहुनदों बेहायथ' गावनि बाथौनि माखासे नियम खान्थिफोर निस्सय लिरनानै होदों बेखौ नायबा बुजिगोन अब्ला नायथारगोन सोर गावनि बाथौआ माबानि माबा खालामदों बे लेखाखौ नायनानै सोंथारो धर्मआथ' बिदि नङा ना मानो बिदि खालामदों होनना बुंथारो नङा होमबा धर्मखौ लाबाय नालाय मोजाङै फालिनांगौ होनना बुंखायो दिनै गोजोननाय थाबाय बे नोंथांमोननि साननायफ्रा मोजां मोजां जाफुंथों आं बेखौनो मनि रुफामनि बाथौ बिथांनाव आरज गाबहोबाय थेंक इउ सारनि बेहायगोनां बिबुंथिनि थाखाय सारखौ रोजा रोजा साबायखर बावबाय सारखौ जोङो जुनिया गाहाय आलासि महरै लेंबोदोंमोन आरो जोंनि लेंनाय बादियै बिफांजोंनिनो बिफागुरु टिकेन बसुमतारिनि लिरनाय
गुबुन दालाइसानिफ्राय नुजाथिफैनो हानाय साफ्रोम नोंथांमोनखौ दिपा बसुमतारी बिथाङा जौसांनि सिङाव थानानै मेथाइखौ रोजाबगोन। Come see,